खुलुमबाय आंनि अनजाग्रा लोगोफोर। उन्दुनायनि सिगां फंनैसो सावरायनाय बेवहाय नोंथांमोन बयखौबो आङो बरायनानै लाग्रोबाय। दिनैनि टपिकआनो जाबाय जाय फोथायो बिनि थाखाय गासिबो जायो। जेब्ला आङो फिल'सफि फरायनाया जोबहां जायो जानांगौ 2001 बै समाव जेब्ला आङो 1 मास बन्द मोनो, फादार खुलुमदाय सामिजों बिजनि पारिसआव दंफायोमोन। जों मिथिगौ फादार खुलुमदाय बियो बयनिबो थाखाय जोबोद मोजां खामानि मावबाय आरो बिसेसकरि बर'फोरनि थाखाय बियो गोबां बिजाबफोरखौ इंलिसनिफ्राय बर'आव दानस्लायबाय आरो बेबादिनो बियो अरुणाचलावबो मोजां खामानि मावनानै फैबाय। बे फादारजों आङो 1 मास बादि बन्द'आव दंफायोमोन। सानसेखालि मोनायाव फादारा आंखौ बुंबाय, ब्रादार, जोंनो सासे खामानि मावग्रा नांगौ। दा बिनिखायनो गाबोन अखानायब्लानो नोङो सराइबिल पारिसआव थांनानै एसे खामानि मावग्राफोरखौ सुलु लायैदो। बेबादि बुंनायलाय अखानायै आङो फुङाव थिग थियारि जाबाय, थाम-थिम जाबाय। बिदिनो जानांगौ 8थासोआव आङो बिजनिनिफ्राय ओंखारबाय आरो बङाइगाव फारसे आं दावबायबाय आरो आङो सापागुरिनिफ्राय गसाइगाव बास लाबाय। आरो जों मिथिगौ आंनि अनजाग्राफोर, बै समाव सापागुरिनिफ्राय गसाइगावसिम लामाया ओरैबायदि गाज्रिमोन, दिनैनि बादि नङा। दा बिनिखायनो आङो जानांगौ 9था बादियाव सापागुरियाव बासखौ मोनबाय। थाङैनो गसाइगावआव जानांगौ 11थासो जाहैखाबायमोन आरो गसाइगावनिफ्राय सराइबिल आरो बास गाखोबावनांगौ जानानै फैदोंमोन। दा बेबादियै आङो सराइबिलाव 12:30 बादियाव सहैबाय आरो सराइबिल पारिसनिफ्राय एसे बिथोराव थांबावनांगौ। बे गामियानो जाबाय, आं दाबो गोसोआव दङ, मथामबिल मण्डली बा गामि। दा बेवहाय आं जेब्ला सहैयो, मानसिफ्रा आंखौ जोबोद रंजानायजों आजावबाय आरो जों मिथिगौ जाय आलासि थाङो बे न'खरा नङाब्ला बे मण्डलीया जानाय लोंनायनि थाखाय लाहार फाहार खालामो। दा थिग बेबादिनो बै समावबो बे न'खरा, आं जे न'खराव थांदोंमोन, बे न'खरा जानाय लोंनाय ओंखाम ओंख्रि ना बेदरनो मानो लाहार फाहार खालामबाय आरो बेबादि समावनो आङो खामानि मावग्रानि बिसय बिसोरजों सावरायबाय। सावरायखांनानै जायै लोङै नायै बेदरै जेब्ला ओंखारो 3था जाखाबायमोन। दा बे समावहाय सराइबिलनिफ्राय गसाइगाव फारसे बासखौ मोनाखिसै। दा बिनिखायनो मथामबिलनिफ्राय सासे सुबुङा आंखौ बाइकजों मटर साइकेलजों गसाइगावसिम दोनहैबाय। जेब्ला सहैयो अलरेडि 4था बा 4:30 जाखाबायमोन आरो बै समाव गोजां बोथोर 4 बा 4:30 बाथाय एसे खोमसि जाखायो। आं बासखौ मोनबाय, थांबाय थाबाय बास गाखोनानै जेब्ला कारिगाव मोनहैयो मा जाबाय, ओरैबादि खोमसि जाखाबाय। आं कारिगावआव 6था बा 6:30 सहैबाय। आङो ओरैबादि सिन्था जाबाय, मानो होननानै बुङोब्ला कारिगाव बै समावहाय हाग्राबारि
सुसान जायगा गिथाव बाथाव हारसिङै थाथाव जाया ओरैबादि डेन्जार दा बिनिखायनो आं जोबोर सिन्था जादोंमोन दुखुबो मोनदोंमोन गिदोंमोनबो आरो फादारा आंखौ बुंदोंमोन नोङो थाङोब्ला ओइ दिनखालिनो नोङो फैफिननांगोन मानो होननानै बुङोब्ला गथ'फोरखौ नायनो रावबो गैया दा बेखौबो सानदेरनानै आङो ओरैबादि दुखु जाबाय आङो अन्थाइ खाम्फायाव जिरायनानै खर' गंसोनानै ओरैबादि सिन्था जाबाय थाबाय नाथाय आंनि गोसो गोरबो सिङाव आंहा फोथायनाय दङमोन आङो दिनै जेरैखि जाया मानो बिजनि पेरिसाव सहैफिनथारगोन आरो सहैफिनथारनांगौ बे आंनि गोसो गोरबो सिङावहाय जाखांफैबाय थादोंमोन आरो आंहा मिजिं दङमोन फोथायनाय दङमोन आङो खर' गंसोनानैहाय सिन्थाजों आङो दंगासिनो दङमोन बेबादि समावनो जेब्ला 7:30 जायो आंनि खाथियावहाय स्करपिय'नि बेल गाबनाय खोनाबाय आं बेबनो आं जेब्ला खर'खौ ओरै थिखोनानै नायो बे समावहाय आङो जोंनि मानगोनां बिशप थमास फुल'खुलिल बिशपखौ नुबाय आरो बिशपआ गारिनि दरजाखौ खेवनानै बुंबाय काम इन ब्रादार होननानैहाय सिङाव हाबफै होननानै बियो बुंबाय गाखोफै होननानै बुंबाय जेब्ला बेबादिखौ खोनायो बिशपनिफ्राय आं ओरैबादि सिङाव रंजाखांबाय ओरैबादि मोजां मोनबाय आरो आङो गाखोबाय बिशपजों थांफाबाय आरो आङो लामायाव बिशपनो खिन्थालांबाय बिशप फादार कलन्दैया आंखौ दिनैनो बिजनि पेरिसाव थांफिनजानो लुबैदों अब्ला बिशपआ बुंबाय सिन्था दाखालाम जेब्ला सापागुरि मोनहैयो आं सापागुरियाव ओंखारलांनोसै ड्राइभारा नोंखौ बिजनि फारसे दोनलांथोंसै जेब्ला सापागुरि मोनहैयो बिशपआ ओंखारबाय बिशप हाउसआव आरो ड्राइभारा आंखौ बिजनि फारसे दोनलांबाय अब्ला नायदो आंनि अनजाग्रा लोगोफोर ओइदिनखालि आङो ओरैबादि एक्सपिरियेन्स मोन्दों फोथायनायखौहाय आंहा गोरा फोथायनाय दङमोन जेरैखि जाया मानो आङो बिजनि पेरिसाव सहैफिनथारनांगौ आरो बे फोथायनायानो दिनै बै समावहाय जाफुंबाय दा बिनिखायनो आङो बिनि बिसय मोनसे बाइबेल पासेज फरायनो लुबैदों दा अन्नानै नोंथांमोना खोनासंदो जानांगौ बे बाइबेल पासेजआ एसे मिलायगोन जानो हागौ बेनो जाबाय मार्कुसनि 9:23 सिरियाव फरायब्ला जों मोननो हायो बेनो जाबाय जाय फोथायो बिनि थाखाय गासिबो जायो जाय फोथायो बिनि थाखाय गासिबो जायोनो दा बिनिखायनो आंनि अनजाग्रा लोगोफोर नोंथांमोना जिखुनु जाया खामानि मावनो थाङा मानो जानांगौ जोबोद सिन्था खालामो बे खामानिया जाफुंगोन ना जाफुङा बे आंनि साननाया जागोन ना जाया दा बिनिखायनो आं गुरैयै बुङो नोंथांमोनखौहाय फोथाय जिसुनियाव इसोरनियाव फोथाय जानांगौ मानसिफोरनि थाखाय नोंथांमोननि थाखाय आरो आंनि थाखाय असम्भब नाथाय इसोरनि थाखाय सम्भब जायो एखनब्ला सोमोनांथाव खामानिबो जानानै फैयो दा बिनिखायनो फैदो इसोरनियाव फोथायनायखौ गोरा दोनदिनि फोथायदिनि आरो बेबादिनो नोंथांमोननि साननाया आरो आंनि साननाया निस्सय जाफुंगोन हामबायसै खोनासंनायनि थाखाय आरो बे भिडिअखौ खोनासंनानै मोजां मोनबायब्ला गुबुनफोरनोबो लोगोफोरनोबो शेयारिं खालामनो राननानै हरदो आरो कमेन्टआवबो हरदो हामबायसै गोजोन्थों खुलुमबाय गोजोन हर